मोनसे समाव जोबलांगोन नामालै बे गामियालाय मिक्सार जाजोबलांगोन नामालै नों आंनो जुदि फिसालाफोरखौ जुदि बुजायना लाखिनो हानाङाबा महर मोजां मोजां नुनानै सोरबा सामुगुरिया जा नेपालि जा मिसिं जा लालाबायजोबगोन निजिनि हारिखौ जुदि निजि एसे सानना जुदि लायोबा एसे गाव गावबागावनो उन फार्स्टआव माने मोजां जालांगोन आरोना बारा जाथि लाबोबा नों होनबा नांलाय खमलाया बारा जाबा बैसोरसो बांसिन मालाय हारि बर'फोरखौ नाख्रेबो बेखायनो बेलेग हारि फिसालाफोर लाबोबा बेखायनो दा समनि लाबोबाथाय बै ओंखाम ओंख्रि संबा एसे बिहाव बिखुनजोजों हौवाजों नांलायनाय जेखौ लगायना दोनखानांगौ एसे हाफोर जुजायफोर सारफुंलाबायनानै होमबासो माने मालाय हारिखौ लाबोनाय नङा मानो होनबा नुवाखै मालाय हारि लाबोनाय बेसे न'खराव दावराव जायो होनना औ नंगौ थिगानो मोजांखौ सानदोंलै नोङो बिदि खालामनांगौ आंथ' दाबायदि बिदि हारसा लाबोनांगौबा एसे एरायबाथाय माबा मोनसे होनानै दोनसिगोन हेलौ बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आङो नै दायो दंफैयो 1 नं पाहारपुर गामिनिफ्रायनो गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय जोङो बेयावहाय दिनैहाय बेरायनो फैदों दै बे गामियावहाय फार्स्ट टाइम आं दिनैहाय सार्भे बायदि फैबाय आङो सार्भे माने जों गासिबो आरोना जोङो गासिबो बेयाव मानि थाखाय बेरायनो फैदों आं बेखौ लास्टआव बुंगासिनो दङ आरो बेयो सोरहानि न'आव जोङो बेयाव मानि थाखाय फैदों आरो बेखौ आं बुंगोन दायो जोङो जायखिया मोनफैबाय जोङो दायो ओरैजाय आङो आंनिनो जेनेबा सोमोन्दोआव जायो आबैमोननि न'आव जों दायो दंफैयो माने आङो दायो बिथांमोनजोंसो रायलायगोन बे गामियाहाय बेसेबां बोसोर निफ्राय जेनेबा स्टार्टिं जानायमोन ओमफ्राय दायो आरो बेयावहाय बर' न'खरबेसे दङ आरो बिथांमोना माने थांलाय फैनाय बोरैजाय थांलाय फैलाय खालामो आरो बिथांमोननि सारिगिदिं सिमायाव मा जाथिनि आरो मा हारिनि माने मानसिफोर दङ बेखौबो आंनो दाहाय सोंगोन माने सासे सोंगोन आं जायफ्रा रायलायो आरोना बिथांमोननि गामिनि माखासे मुरब्बिफोरजों आं रायलायगोन बिथांमोना माने माबायदि आरो बिथांमोन गामिया जेनेबा स्कुलनि खोथायावनो बुं अबा थांफै हाथाय बाजार जुदि जानो थाङोब्ला बिथांमोना बेसे गोजान थांनांगौ जायो बेखौबो आं रायलायगोन जायखिया नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासे नायना थांदो आङो दायो जोंजोंहाय सोर फैदों बेखौ आं एसे दिन्थिग्रोनि दिनै जों सोर फैदों टिमाव माने गासिबो आजिखालि मबाइलाव बेस्थ' नालाय फंबायाबो मबाइलाव बिराद बेस्थ' नै जोंना बेयाव सानै दङ सोरबाफ्रा जुदि नांगौबा बुकिं खालामनो हागोन नैसोर सानैया दै ओरैबायदि माने सख्ल'ख्ल' बख्ल'ख्ल' बर'नि फिसा एकदम मैखोम नै देदला मादला एसे दिन्थिहरब्रा फंबाय कन्टेक्ट नाम्बारफोरखौ होनांगौबा बुंना होगोन आं कन्टेक्ट नाम्बार होगोन ना जुदि सोरबाफ्रा बुकिं खालामनो नांगौब्ला गोनांब्ला नै हागोन सासे ओरै लाजिदों माने मा जाहैबाय दा बायदियाव जुदि इसोरखौ मा जागोनथाय बिसोर सेंग्रा नङा जानो सेंग्रा जखानि ओमफ्राय आं आबैजों रायलायनोसै नै आबैया एकदम माबा मा खामानि मावदोंथाय आबै मा सुबाय थाखोब्रा नोंलाय थोरसि खुरै सुदों आदसा मा गामि होनोमोनलाय आबै बेखौ 1 नं पाहारपुर आदसा 1 नं पाहारपुर माथो जायगाया बिराद हाग्रा गोजा हाग्रा इनि माथो खिरखिथु फैलायदों बिदि फैलायबाय थायोना बेसे गोबाव जागोन नोंसोर बेयाव रायजानाया ओरैनो जेनेबा एवनो गोजा आदसा अबे जेनेबा नोंसिना जोनोम जायगायाव कामरुपआवसोमोन आदसा कामरुपआव जेनेबा खै बोसोर जेनेबा बेसेबां सनाव फैनाय माने आं बारा रोङाहाय बोरायासो मिथिगौ बोराया जों हजोंहाय हाबा जाखानानै फैखानाय ओजोंहायनो एकदम बेयावनो फैखादों फार्स्ट फैनायानो बे जायगायावनो फैखानाय बे जायगायावनोखा आदसा ओमफ्राय जोंनिया नाग्रिजुलि होनो आरो ओजोंहाय जेनेबा कामरुप नाग्रिजुलि रङिया नाग्रिजुलि रङिया आदसा बोरायना जोंना लख्रा लावफारा नाम माने गामिनि नाम आरो आदसा ओमफ्राय जेनेबा नोंसोर फैजेनबा बेफोर जायगाफ्रा माबायदिमोन बेफोरो हाग्रामोन गोदो हाग्रामोन ना एकदम फिसासोमोन लामायानो हाग्राजोबमोन आरो आदसा ओमफ्राय बे जेनेबा बैफ्राव माथो गासिबो बेलेग जाथि गोजा बेलेग जाथि गोजा बे दा बिसोरो बेलेग जाथि आरो नैबेनिफ्राय जों न'निसो बर' दं आरो जेनेबा नोंसोर गामियावहाय बर'फोर जेनेबा खै गरसो दङ खैफोर माने जोंना इयाव 8 घरल' ओमफ्राय जोंनि माबाया आरो ओमफ्राय दङ बर'फोरना बिसोरो दंदां 10 घरसो 12 घरसो आदसा होमबा जेनेबा नोंसोर फैजेनबाथ' बेयावथ' बेलेग हारि गोजाना ओरैबो हाग्रा गोजामोन जेनेबा नोंसोर फैजेनबा न'खरबेसे दंमोन बेवहाय बेयाव गैयामोन न' गैयामोन नोंसोरल'मोन आरो जेनेबा जोंल'मोन माबा जोंनिया ओइथिंसोमोन आरो दा बे दैमा लांनायखाय इयाव हालामा बारा बोसोर जायाखै इयाव फैनाया जेनेबा बेसेबांसो जाखो
10 बोसोर जाबाय 10 बोसोर जाबाय आरो होमबा नोंसोर फार्स्ट फैजेनबा माने बेफोर लामाफ्रा माबायदिमोन लामायानो गैयामोन लामा गैयामोन आच्छा जोंनियाव फैनायावसो बे लामाया गन्डगल जानाया अ लामा गन्डगोल जानाय आरो लामानि थाखाय आच्छा गन्डगल जानाया गन्डगोल जादों बे लामाया ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर सिगाङावथ' बेयावथ' जेनेबा मा जाथिनि दं बिसोर ओरैजाय सिगाङाव जों सामुग्रिया गोजा सामुगुरिया गोजा हाब बोरैजाय बर'फ्राबो इथिंजाय औ बगैखौ बारनानै जों इथिं दंमोन दां 6, 7, 8 खरसो 8 घरसो गोदान खारबोनाय आच्छा ओमफ्राय ओरैनाथ' सामुग्रिया गोजा सामुगुरिया गोजा बे हाग्रा गोजामोन आरो ओमफ्रायथ' आरो ओरैजायथ' हाजोसो जाहैबाय ओरै हाजो नोंसोर जेनेबा बै समाव माबायदिमोन जेनेबा मोसा लख्राफोर बेफोरबायदिफोर फैयोमोनानो मैदेरबो फैयोमोन मैदेर फैयोमोन ना आच्छा दा जेनेबा न'खराव साबेसे जोंहा बिमा फिसा 3 बोराथ' गैला बिराथ' गैला आच्छा ओमफ्राय दा फिसौफोर 4 औ दा बिमानावथ' न'आव थाला गाबोन समफोरा जोबबानो मालाय खालामनांगौ थेवब्लाबो जेनेबा जायगाफोरा नोंनि थाखायबा माबायदि जेनेबा बेयाव थानो जायगाफोरा मोजां मोनदों आरो ना आच्छा दे गोजोननाय थाबाय माने हाजिरा मावनांगौ ओमफ्राय लोंनांगौ जानांगौ फैनानै गाबोन थांबानो मोनफिनगोन दे होनना बुंसिगोन जाना बेयाव थांसिगोन आरो बेबायदि बोराया बिराद मोजां आइडिया होफैबायलै मोजां जादों बोराया फैनानै बोराया बार' आयदानि फिसा जेनेबा नोंसोर फैजेनबा बर' न'खरफोर दंमोन बेवहाय गोदो बेयावथ' जोंहाथ' मा 2000 सनाव फैदोंलै जोंनि सिगाङाव नोंसोर गामियाव दङमोन मालाय खुनुमोनजों बर'फोरा ओमफ्राय हादानाव खालामजोब्बायना नोलोबारिनि नुलै जोंना गोदो बै माबासो दंमोन बाहुनि गामियाव बाहुनियावसोमोन जारिमिनाव गैयामोन नामा बेयावहाय जेनेबा हा ओमफ्राय बेफोर हाफ्रा सोरनिमोन बेफोर हाफ्रा सोरनिमोन सावथालनि बिसानि फरियाल नङा माने सिखा गोलाव लानानै माने अबयसे बे गोदो आरो बिनि न'आ माने थानानै सोरबा सोलायलांबाय आरो सोरबा हाखौ माने हा बुरजा होनानै दाउफोरजों माने सोलायलाबायजोब्बाय अमाजोंनो सोलायनानै लाजोब्बाय नैबे माबानिफ्राय आदिबासिनिफ्राय दा सासेबो गैला दा गैलालै गैला दा सोरबा बामुनफ्राव दंमोन ना बिनि मानसिफ्रा बिनि मानसिफ्रा बिसोर फानलांनो मोनदिया हाखौ सोरबा फाननानै मोनदोंनो सोरबा ओरैनो होलांनांबाय सिखा देखायनानै माने लाजोब्बाय आरो गोदो बिसोरखौ होखारदोंबा बे थाथ' थाजा बे सानैयानो आबरा बेवहाय माने दा थाबा मास्टर दंलायोमोन बिसिनि सावथालफोरनि सावथाल माने बिराद गिदिर मोनसे गामि जासिगोन आरो ओइ हाजो गुदिसिम सावथाल दाबो थाइजौ दंफांफोरा दङ माबा बै सावथालफोर गायनो गालांनाय बर'नसो बे थाइजौ दंफां गायनाया आफाया दाख्लै आं खोन्थादोंमोन सावथालबो दङब्रा सावथाल बर' बर'नि सावथालफ्रा अबाव थांजोबखो इनि सावथालफ्रा अबाव दङ बबाव खालामजोबो मा बुस्थाबो दंमोन बेयाव सिगां बोरायफोर दंमोन बर'आ बेवहाय माने बे खान्थाल गायनाया बर'नि गोजा बर'फ्राबो न'खरनैसो दङ हाइस सावथाल दंमोन आरो ओमफ्राय हाजो सेर बर'आ बांसिन दंमोन आरो दाथ' हाजोफ्रावथ' बर' गैला खारजोब्बाय बे जेनेबा असलि हादान सिफायनाय दंना गैला दा बेयाव असलि हादान सिफायनाय सामुग्राजों बर'नि जा बिहावसोनि बिफाया दंमोन आरो थैबाय जा बिहावसोमोना दं आरो औ दा ओमफ्राय बेफोरनि हानि माबाफ्रा माबायदि जेनेबा कन्डिसनफ्रा एफारसियाव दं एफारसियाव खाजोनाथ' माबाथ' मोनथ'वाखै मोना माने दाख्लै सोरनाबा फैबाय नामा ओमफ्राय दा जेनेबा बिनिफ्राय जेनेबा गथ'फ्रा मा मिडियामाव बांसिन फरायो बेयावथ' गासैबो मिक्सार होनबाबो जायोलै समान होनबाबो जायो प्राइभेटआवबो दं सरकारियावबो दं जेनेबा मिडियाम हिसाबै जेनेबा लेंगुवेज हिसाबै बर' मिडियाम बांसिन दं बर' मिडियामा जोंना बांसिन दं प्राइभेटआव दा एसे आंगायो थेवब्लाथ' जेनेबा आं दानि नुबाय माने फ्रायबा माने मिक्सारसो बायदि नुबाय सोरबा माबा जाथिफोर आरो ना सामुगुरिया बेयाव जेनेबा बर'फ्रा माने बेलेग गुबुन हारि बिहामजो लाबोनाय साबैसे जाखो ओरैनो बर'फ्रा बेयाव दङलै सासे सानै मिसिंफोरसो जागोन सात गरसे दंलै सात गरसे मिसिं मानसि गोजा बिसोर दासो भाषा रोंलालै मा मिसिं भाषा नङा जेनेबा बिसोर जेनेबा बर'थ' रोंला बर'थ' फोरोङा लाब्रासो बर' रोंबावदो गोजामा रोंबावाखैसो गोदानफोरासो उल्था बर' रोंजोब्बाय मोनसे समाव जोबलांगोन नामालै बे गामियालाय मिक्सार जाजोबलांगोन नामालै नों आंनो जुदि फिसालाफोरखौ जुदि बुजायनानै लाखिनो हानाङाबा महर मोजां नुनानै सोरबा सामुगुरिया जा नेपालि जा मिसिं जा लालाबायजोबगोन निजिनि हारिखौ जुदि निजि एसे साननानै जुदि लायोबा एसे गाव गावबागावनो उन फार्स्टआव माने मोजां जालांगोन आरो ना जाथि लाबोबा नों होनबा नांलाय खमलाया बारा जाबा बैसोरसो बांसिन मालाय हारि बर'फोरखौ नाख्रेबो सोब गासिबो बिहामजोरा मोनजोबसै बेलेग हारि बेखायनो बेलेग हारि फिसालाफोर लाबोबा बेखायनो
दा समनि लाबोबाथाय बै ओंखाम ओंख्रि संबा एसे बिहाव बिखुनजोजों हौवाजों नांलायनाय जेखौ लगायना दोनखानांगौ एसे हाफोर जुजाइफोर सारफुलाबायनानै होमबासो माने मालाय हारिखौ लाबोनाय नङा मानो होनबा नुवाखै मालाय हारि लाबोनाय बिसि न'खराव दावराव जायो होनना औ नंगौ थिगानो मोजांखौ सानदोंलै नोङो बिदि खालामनांगौ आंथ' दाबायदि बिदि हारसा लाबोनांगौबा एसे एरायबाथाय माबा मोनसे होनानै दोनसिगोन होमबा मानो बुंबाना नै नोंनि हिनजाव माथो मोजां सङो होनबा मालाय हारिया मोजांथार मानो बुंबाथाय माथो बालालाय माथो जुजायलाय थिगानो मोन ना साननाया खिन्थु माने मालाय हारिखौ लानाय नङाना निजिनि हारि लाबा एसे सेपारेट जागोन ना माने जेनेबा नोंनि बायदिबा जेनेबा गामियाव बेलेग जाथि लाबोनाया बांद्रायनायखाय जेनेबा दा लाबोथों होननाय जादों आरो नङा होमबा आरो बर'फोरा खौसे जायाना मानो होनबा मालाय हारिजोंसो बांसिन जाबाय थायोना एसे नांलायबानो बेबो देरलाखौ बिहाव बिखुनजोनाव थांनानै मालाय जाथिजों हाबा जाबा ओरै थोरै जादों होननानै खिथाहैगोन मालाय हारियाव ग्रोम फैखायो ओरैनो बर'फोरा ओरैनो खौसे जायाना थाबनो बे गथिखे मालाय हारिखौ लाबोना मोजाङानो नङा मोजां नङा लाबोनाङा आरोखि लाबोनाङा सेंग्राफ्रा मोजां नङा लाबोदों मालाय ना सेंग्राफोरा आरो इसोरना दा मा बुंनोब्रा